Hello, good afternoon everyone. नोंथांमोनखौ आंनि बे टिभि अफिसियेल इउटिउब चेनेलाव बरायबाय। दायो आङो मैयानो दंफैयोमोन। गान खननो फैदों आङो दा मोनसे प्रडाक्शननि थाखाय बिथांमोना एलबाम बानायगोननो नैबे फिल्मावहाय। दा बेखायनो बिसिनि माखासे प्रडाक्शनावहाय मेथाइ खनफैदोंमोन आङो। बिसिनि प्रडाक्शननि नामा जाहैबाय चेनेलनि नामा जाहैबाय ㅏㅑ¹ प्रडाक्शन आरो फिल्म ओंखारगोन बिथांमोननिफ्राय फिल्म नुनो मोनगोन। फिल्मनि नामा जाहैबाय बोरैमोनलाय ㅜㅡㅏㅗㅎ। दा नोंथांमोना ㅏㅑ प्रडाक्शनाव थाबैनो नुनो हागोन। दा नोंथांमोना बिसिनि चेनेलखौहाय साबस्क्राइब बानायाखैबा साबस्क्राइब बानायनो हागोन जाहाथे नोंसिनावहाय नटिफिकेशना सहैयो थाबैनो। दा बिराद गोलोमबाय दासो गान खनदोंमोन एकदम मिउजिकआ बेनो नै दायो जाजोबाखै लासैनो मोजां जागोन बिरादथार माने सोबावनांगौ दंबावो। दा नोंथांमोनाबो ओरैनो अनसायबानो जाबाय गावजों गाव ओरैनो जेनेबा फिल्म जोंनि बे माखासे बर' इन्डास्ट्रिनि फिल्म माखासे बिरादथार माने डाउन जागासिनो दङ जाहाथे गोजौआव लांनो हायो लासैनो गोजौआव आवगायलाङो। बेखायनो बयखौबो सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। आरो जायफ्रानाखि आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब बानायाखै नोंथांमोना साबस्क्राइब बानायना ला जाहाथे नोंसिनि सिगाङाव आङो गोदान गोदान मेथाइफोर गोदान बिदिनो भिडिअफोर लाबोनो हायो। नोंथांमोना थुलुंगा होयोब्ला आंबो दावगालांनो हागोन। दा बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। थेंक इउ।